खुलुमबाय लोगोफोर दिनैनि ब्लगाव खनसेबाव स्रायनो मा होनना बुङोमोनलाय स्राय मा होनना बुङो बेखेवनाय जाजेनलायबाय एक्चुअली दिनैहाय खैला मैला दंफैयो आंबो खैला मैला फैनायनि उद्देश्यआ जाहैबाय हाग्रा एवनायनि उद्देश्य माने आंखौ ओरैबायदि हाग्राया पानिशमेन्ट होदों आरो जुद्ध गेलेनो होदों नों आंखौ फेजेननो हायोना आं नोंखौ फेजेननो हायो ना बेफोरबायदि ओरैबायदि एग्जाम नायदों ओरैहाय दं नै ओरैखौ दिनैहाय एग्जामा अबसे नैबेखौनाय ओरैबायदिमोन हाग्रामोन आरो नै खावसेल' एवनो हाबाय आरो ओरैहाय दंबावो मिनिहा फंबाय बेरायनो फैदों हादानि हाग्रा एवनायखौ नायफैदों दान्दिसे लिंहरनाय जाबाय आंबो हाग्राया नैबेजोंहाय बांसिनमोन ओरैबायदिखा बेजों बांसिन हाग्राया दा नै ओरैबायदि दंबावो फाग्लासो बावहाय मैदेरा थाखुमालायनो हानायनि बे अबस्था जाबायमोन आरोखि बै खावसेजोंथ' स्र' स्र' मोजां जाजोब्बाय खख'आबो गायदों खख'आ ना मा खख'आ चक्लेट बिफां गायदों बैजों फुरा गायजोब्बाय ओरैहाय फुरा ओमफ्राय नोंबो गायगोन दा खख'आखौ दा औ बै गैयाव गायखाबाय दा नों नुवाखै होनबाथ' बैयावहाय नायनायबोयो औ गेजेरावबो गायदो बे गेजेरावबो गायनायसै गेजेरावहाय गायोब्ला बेयावनो गैयाबाबो बेसेसो आइदि हा गुदुंथार नांगोन दा बेवहाय 100 बा 200 जाहारसो हाबनो हागौ बिफाङा औ फुलिया ना औ फुलिया होनायसै माथोबाव 10-7 खरि गायबानो जायो गोजाना खख'आनिखौ नोंबो एडभार्टाइज लाबोदोंमोन दा माने बुस्थुआथ' ओरैबायदि मोजांखा माने फिथाइया जै खेबसे थाइबाय बोसोरावहाय माने खेबथाम फिथाइखौ खानो मोनो आरोखि बोसोरावनो औ बोसोरावहाय बिसिनि माने फिथाइयानो रेगुलार माने बे फिथाइ बै सिगांनि थाइनाया एसे गोराहां जायोब्ला आरो बिबार हमबावखालायबाय ओमफ्राय बेखौहाय जुदि खायोब्ला आरो बैयो बे गोरा जाहैबावलायबाय आरो बे गोरा जानायनि उनावहाय आरो बिबार हमबावबाय बेबायदि आरोखि फिथाइयाव मोनबा जाजागोन ना जाजाया फिथाइयाथ' मोनोब्ला जादों आं जानायदों एसे खैरोम दैरोम आरोखि माने खैरोम दैरोम औ बे बुस्थुआ एक्जेक्टलि माने नोंखौबो ओरैनो गोथाङै जाग्रा बुस्थु नङा नालाय मोनब्लाबो नोंसो थिखोना जानो हायोलै बिदिखौ माने फिथाइखौ नायोब्ला एकदम जाथाव नुखायो आरोखि ना ओमफ्राय नों जेरख'नानै नायदो सिङाव बेगरा नै एफानि आरोखि ना एसे फिसा फिसा एकदम थोसो थोसो थायो आरोखि ओमफ्राय नों बेखौहाय बख'नानैहाय जादो एसे माने खैरोम दैरोम मोनगोन आरोखि माने बे बुस्थुआ मेडिसिन माबा मेचिनाव होनानै गुरा खालामनानैसो बिनि बिदैखौहाय माबा बानाय नालाय चक्लेट बानाय बिदैखौ ना बिनि पाउदाराखौ पाउदार माने बे फिथाइयानो गारजानाय जाखाया आरो जेरै बै लथख'आ बिगुर सावनिखौ जिरनानै बेगरथिखौ जायो नालाय बे एखे स्टाइल आरोखि बियो खख'आया लेरख' बायदि औ लेरख' बायदि लेरख' फिथाइ बायदि औ लेरख' फिथाइ बायदि एकसेम बेनो सावनिखौ जेरै लेरख'आ गारो माथो गिदिर गिदिर नुयो माथो एसे गिदिर गिदिर बिगरना गिदिर गिदिर दङ ओमफ्राय बे बिगरा बिराद खोस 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 थायो आरोखि ना माने गदसेल' नङा बे बुस्थुखौ जेरख'नानै आलदा बे सावनि खलथबाखौ गारखायो आरोना खलथबाखौ औ खलथबाखौ होमबालाय खलथब सलथबलाय माबा नों दहाय बुंबाय मोनसेबो गारजाया खलथबाबो माबा जागोन नङा माने बे बुस्थुआ सिङावनोसो मेनना खलथबा गारजायो औ खलथबा गारजायो खलथबाबो बहाबा जोंनावबो फेक्ट'रिफोर गिदिर फेक्ट'रिफोर थायोब्ला जागोन दा हानाय माने जों दा माबायाव बाहाय रोङासो ना औ माने मबाइलाव होनायखौ जुदि नायोब्ला हमनानै ला गयनि दखनायानो जुदि थुरसि जायोबा नङा होमबा औ बेफोरबायदि जानोबो हानाय दा जों एक्जेक्टलि नुनाया माने मबाइलाव नुनाया फिथाइखौ बै सिंनि बेगराखौ माने जेरख'नानै एसे फोरानो आरोना ओमफ्राय मेचिनाव सोबाय फुरा गहलायनानै गिलिहोजोब्बाय मेचिना ओमफ्राय लुदलानानै बे चक्लेट जाबाय आरोखि ना एकसेम चक्लेट बे चक्लेटआ दा बे चक्लेटखौ जों जागासिनो दं खिन्थु मानसिफ्रा बारा बे खख'आ बिफांनि फिथाइनि चक्लेट ना मा बेखौ मिथिया आरो खिन्थु जों हयले जानानै मिथिबाय माने गोदाव सोराव चक्लेट नङा बियो बे जेनाखि बिराद मोजां माने मानसि गिदिरफोरसो जायो आरोखि बे चक्लेटखौ बिलाथि मानसिफ्रा औ बिलाथि मानसिफ्रा माने दिसिया जाया माने दिसियाथ' गय सफारि जानानैनो
आगोर मोननाय लाङा नङा होमबा माने बेलाथि मानसिफ्रा बांसिनै बाहायो आरोखि बे हायोलै नोंबो ओरैबायदि आरो ओमफ्राय दा आंबो बारा फोथायाखैमोन ओमफ्राय दा आंनो माने मबाइलावहाय आंनो एडभार्टाइज होदों सासे फंबाया आंखौ लिंहरनायलाय चिरां जिल्ला बे आइफवालियावनो बिथांनि न'आ बेंटलनि साहाजों ओमफ्रायो आंखौ लिंहरनानै होबाय आङो सोंबाय ओमफ्राय जा सोंनानै आङो गुगोलाव थांनानै नायबाय आरो गुगोलाव जेब्लानाखि थांनानै नायो अब्ला माने बै जेनोखि चक्लेटना दे आसि थाइथामखिया गुवार गुवार गोलाव गोलाव थायोना थख' थख' नोंलाय गायदोंना गायाखै फार्स्ट बायदि आं गैया गायाखै गायनाय जाथ'वाखै 100 थाखानि फांनै मोनबोयो माथो नोंलाय 100 थाखा माने औ जोङो माने जों सिना जाना हिसाबै एसे जोंनो बिदा फंबाय हिसाबै एसे खमावबो हरनो हागौ 10 थाखायाव औ 10 थाखायाव 10 थाखायावथ' मोनद्रायनाय नङा जेन'बा बिथाङा 50आव फानोबा जों ओरैनो 40सोआव मोनबोनो हागौ अनलायनायनि गेजेरजों आच्छा खिन्थु जास्टलि नोङो जुदि गोबां लायोब्ला 50नि हरगोन आरोखि फांसेयाव आच्छा दा बिदिनो कक'आ बिफांनि माबा माबिफोरखौबो खोनाखाबाय जानांगौ आयु आं दिनै जा गोलोमबाय ओमफ्राय हाग्रा दानबायना माने ब्लगबो लाबोनाय जायाखै हाग्रा दानफैदों दिनैहाय मैयाहाय मा हगारदोंमोनलाय बर'नि थै नङा होमबा ट्रेलार हगारदों ट्रेलार बेखौ हगारनाय जादोंमोन जाय हक ब्लग लाबोया बिराद गोबावसै दिनैहाय नैबे फिसा ब्लग लाबोनाय जादों बारा गोलाव खालामनाय जानाय नंला ब्लगाखौ दान्दिसे थाबावनानै बेखौनो नङा होमबा बारा गोलाव नङा दिनैनि ब्लगा बियावनो नङा होमबा बाय बाय